खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन सरकार आरो प्रशासननि लोरबां बा सिखाव दाखाथि जिनाहारि खालामग्रा बायदि दुथांफोरनि सायाव जेबो गोख्रों राहा लायैनि थाखायनो जोंनि रायजोआव गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर लानो हमबाय टाउन सहराव थाग्राफोरा सिखाव दाखाथिनि थाखाय गाव गावनि न' बांखौ दसेनि थाखायबाबो एंगारनानै बबेयावबा थांनो हाया आरो लामा सामायावबो सेख्लाब बोख्लाब नाथाय सिखाव दाखाथिफोरनिया बेनिख्रुइबो बांसिन गोहो जाबावबायदि गावसोरखौ पुलिस बा आर्मिनि सिनायथि होनानै साननि समावनो लुथिनो ओंखारबोयो बेनिनो मोनसे बिदिन्थि साननि समावनो सासे फालांगिरिया 21,85,000 रां सेनानै लांजादों गुवाहाटीनि हटेल रेडिएशन ब्लूनि साखाथियाव जानो मोन्दों बे जाथाया गारिनि फालांगि खालामग्रा सुबुंनिफ्राय सेनानै लांदों 21,85,000 रांखौ फालांगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला AS01 AB 1036 नाम्बार प्लेट थानाय बोलेर' गारिजों साथाम सुबुंफ्रा उन फैनानै नोंसिनि गारियाव ड्राग्स दं बायदि सिगिसोखौ खालामनानै गारिखौ लाखिदोंमोन बेनि उनाव सिग्रोमदों गारियाव सिग्रोमनायजों लोगोसे गस्ला लंपेन्ट गासैयावबो सिग्रोमदों बिनि उनाव गारि फालांगि खालामग्राफोर गारियाव थानाय गासै साबानि मबाइलखौ लादों आरो गारि फाननानै लानानै फैनाय 21,85,000 रांखौबो लादों दुथांफोरा गावसोरखौ आर्मि होनानै खुगाजों सिनायथि होआखैब्लाबो दुथांफोरनि गस्लायाव आर्मिनि लग' दंमोन होननानै फोरमायथों गारियावबो आर्मिनि लग' दंमोन आरो जुथायाबो आर्मिनिमोन होननानै फोरमायथिदों दुथांफोरा रांखौ लाखांनायनि उनाव जों जालुकबारियाव थांनो आरो असि फैगासिनो दं नोंसोर बेयावनो दलदै था जेरावबो दाथां होनानै सिगिसोखौ खालामनानै गालांदोंमोन होननानै फोरमायथों बेफोरबायदि जाथाय जाखांनायनि उनाव पुलिसखौ लेंहरनानै जाथायनि सोमोन्दै गासैबो पुलिसनो मिथिहोनाय जादों होननानै फोरमायथियो आसामनि मोनजिनै जिल्लाफ्राव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोराव टेक्सट बुक बा बिजाबनि आंखालखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मेम'रेन्डाम बा गोसोखां बिलाइ गथायदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो क'क्राझारनि डिसिनि गेजेरजों मेम'रेन्डामखौ गथायदों जाहाथे बिजाबखौ बैफोर फरायसालिफ्राव थाबैनो हरो बेनि थाखाय मेम'रेन्डामनि गेजेरजों खावलायदों चिरां जिल्ला क'क्राझार उदालगुरि गवालपारा सनितपुर धेमाजि बरपेटा बायदि गासै आसामनि मोनजिनै जिल्लायाव दासिमबो बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिजाबनि आंखाल जानानै दङ भारतनि संबिधाननि आर्टिकल 21A नि गेजेरजों राइट टु एडुकेशन एक्टनि बायदियै गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय जि फान्डामेन्टेल राइट दं बेखौ बिजाब मोनिजों सिफायनाय जादों होननानै फोरमायथि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेनिखायनो जायफोर फरायसालिफ्राव बिजाबनि आंखाल जादों बेफोर फरायसालिफ्राव जाहाथे थाबैनो बिजाबखौ दैथायहरो बेनि थाखाय खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि अनगायैबो समग्र शिक्षा अभियान आरो आसाम सरकारखौ खावलायबावोदि सेकेन्डारि लेभेलनि फरायसाफोरनो जि दख'ना दैथायहरो बेखौ जाहाथे ट्रेडिशनेल बर' दख'नाखौनो साप्लाय खालामो बेनि थाखाय खावलायो बायजोनिफ्राय फैनाय पलिस्टार दख'नाखौ जाहाथे साप्लाय खालामा बेनि थाखाय खावलायो एलिमेन्टारि फरायसाफोरनि थाखायबो जाहाथे कटननि इउनिफर्म होयो बेनि थाखाय खावलायो जेराव सिगांनि समाव पलिस्टारनि दख'ना आरो पलिस्टारनि गस्ला एबा इउनिफर्म होनायनि थाखाय फरायसाफोरा धरनाबो होनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथियो जायनाखि बर'नि दख'नाया GI टेग मोननो हाबाय बेनिखायनो GI टेग मोननो हानाय बर' दख'नाखौ मान होनानै ओनसोलावनो दानाय दख'नाखौ जाहाथे फरायसालिफोरनो साप्लाय खालामो बेनि थाखाय खावलायो स्कुल बेग आरो गुबुन स्टेशनारि बा फरायसाफोरनि थाखाय सफैनाय मुवा बेसादफोर बेफोरखौबो जाहाथे समय मथेनो फरायसाफोरनो राननानै होयो बेनि थाखाय खावलायो लोगोसेनो बबे जिल्लायाव बबे थाखोआव मा आयदायाव बिजाबनि आंखाल जादों बेसेबां आंखाल जादों बेफोर गासैनिबो फारिलाइ खालामनानै मेम'रेन्डामनि गेजेरजों CMनिसिम दैथायहरो दुलाराय बर' फरायसा आफादा दैज्लां बोथोर फैयोब्ला बा गोलोम बोथोर फैयोबा मोनसे लावखार ओंखाम जाग्रा थावनिया बयनिबो गोसोखौ बोनो हायो बेनो जाहैबाय सरलपारा पिकनिक स्पट जाय क'क्राझार जिल्लायाव दङ क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव थानाय समायना थावनि सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दासान्दि दावबायारिफोरनि होंगो दोंगो लामाया मोजां जानायनि थाखाय दावबायारिफ्रा बांसिनै बेयाव थांनानै गंगार रायजोनिफ्राय बोहैबोनाय सरलपारानि दैसायाव दुगैनानै देहाखौ थाजिम खालामहैयो नाथाय फैफिननाय समाव थि समाव फैनो हायाब्ला खैफोदजों गोबां समाव मोगा मोगि जाबोनायखौ जों गुबुन बोसोरफ्रावबो नुबोनो मोन्दों थिग देग्लायबो बेबायदिनो मोनसे गिथावना जाथाय
मोनानि 9 रिंगासो समाव मटर साइकेलजों फैबाय थानाय समावनो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क हाग्रामानिफ्राय ओंखारनाय मैदेरा सासे लाइमोननि सायाव गाग्लोबदों जायजों सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। खर' गाज्रियैनो जोखोम जानायखौ नुनो मोननाय जादों। खर'नि खावसे बाहागोनि बिगुरा थारलायैनो गानायखौ नुनो मोननाय जादों। गोब्राबै जोखोम जानांनायजों लोगोसे मटर साइकेलाबो खहा जादों। उनाव जोखोम जानांनाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। फुख्रिनिफ्राय सानै फरायसुलिनि गोथै देहा बोखांनो हादों। क'क्राझारनि दलमारायाव जानो मोन्दों बे जाथाया। दलमारा लालकुराति साहा बागानाव थानाय फुख्रिनिफ्राय सानै फरायसुलिनि गोथै देहा बोखांनो हादों। फुख्रिनि साखाथियाव गंनै साइकेलजों लोगोसे सेन्देल नुनो मोननायनि उनावनो ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरदोंमोन। बेनि उनाव पुलिस आरो SDRFनि हानजाया फैनानै फुख्रियाव नागिरनायनि हाबाखौ मावफैदों। उनाव सानैनिबो गोथै देहाखौ फुख्रिनिफ्राय बोखांनो हादों। सानैबो फरायसुलिया दलमारा हाइ स्कुलनि फरायसामोन। मुंफोरा फारियै अनामिका बारा 15 बोसोर बैसोनि आरो सरिता लाक्रा 14 बोसोर बैसोनि होननानै सिनायनो हानाय जादों। गोजोन गैयै मणिपुर रायजोनिफ्राय फिन बोखांनो हादों गोबां बिबांनि हाथियार। मोन 60निबो बांसिन हाथियारजों लोगोसे गोबां गुलि बारुद आरो दावहायाव बाहायग्रा बेफ्रुग्रा मुवा बेसाद गोबांखौनो हमनो हादों। बेनि मादाव गं 27 AK राइफल्स सिरिज, गंब्रै पिस्टल, गंथाम M21 राइफल, गंसे M4 राइफल, गंब्रै M16 राइफल, गंसे .22 राइफल, गंथाम M सिरिज, गंसे स्नेपर, गंसे कार्बाइन आरो गुबुन गुबुन गासै गं 60नि बांसिन हाथियार बोखांनो हानायजों लोगोसे गोबां गुलि बारुद बोखांनो हादों आरो दावहायाव बाहायग्रा मुवा बेसादफोरजों लोगोसे बेफ्रुग्रा गोबां मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि HS फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ। स्ट्रीम हिसाबै आर्टस थागोन। गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि राहा दङ। मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन। 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ। उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा आलदायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनायनिबो खाबु दङ। बेनिख्रुइबो आरो मोनसे गोजोनथाव खौरांसिनबावा जाहैबाय जायफोर फरायसाफोरा 75% बा 75% बा बिनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादों बिथांमोन 7 फरायसाफोरनि थाखाय फरायनायजों लोगोसे जानाय थानायखौबो बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101488399। बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनानै मोजाङैनो सावरायनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।